लोगोफोर खुलुमबाय गासिनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ आं मोनसे खौरां बुंनो नागिरदों आरोना मा एसेबां गोजांस्रिउ मोनलायनाय मोगथां मुलुगनि गोथां सावगारि नंगौना नङा लोगोफोर जेनेबा जों नायनो बोसोरावहा मोननै बोथोर फैयो जेनेबा गोजां बोथोर मोनसे गोलोम बोथोर मोनसेया जाबाय गोथां सावगारि एसेबां गोथां मोजां गोथां सावगारि गोनां मिथिंगा बिखाया दंफां लाइफांजों गोथां सावगारिजों बिलाइ बुंफबनाय बिदि जाना थायोना लोगोफोर जोंनि आबहावाया जिथिं नायो बिथिंनो गोथां गोथां सोमखोर गोथां गाब जि समायना नुखायो माने जि मोजां नुखायो थिग बेबायदियैनो जोंनि जिउआबो आरो मोनसेखौ जों मा नुयो जेरैथिं नायबाबो जोङो माने सबथिं गासिथिंबो नायबाबो जोङो लांदां फान्दां दंफाङाव नायबा दंफांनि बिलाइ दायसे गैया बार फैगोन ना मा होनना सानबा बारबो फैया नंगौना नङा लोगोफोर बेबायदिनो जोंनि जिउआबो मालाबा गोथां सावगारि खुसिनि दिन फैयो मोजां लामा नुहुरो जों लामा मोजां फैयो आरो मालाबा सानस्रिबाबो सानस्रिगनो हाया दै गेजेराव गब'ना थानाय बायदि रुगुं गैयै बायदि जेनेबा सोरखौबा बोखांनो फैगोन नामा होनना नायबाबो रावबो गैया बिथिंबो रावबो गैया बिदि जायो आरोना जोंनि जिउआ लोगोफोर